जिल्लायाव 8 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय राबार आबादनि फोरोंथाय बादाया जोबलांबाय। राबार बोर्ड रिजनेल गुवाहाटीनि बानजायनायाव उदालगुरि राबार प्रडाक्शन ससाइटिनि हेफाजाबजों जिल्लानि सिङाव थानाय 22,000 हेक्टरनिख्रुइ बांसिन मुं थिसनजानाय राबार बागाननिफ्राय राबार बिफांखौ जोथोन लानाय आरो बेनि दिहुनथायखौ बांहोनो लोगोसे फोरमानलाइ गोनां एबा रोंग'थि गोनां आबादारिफोरा राबारनि दिहुनथायखौ इयुनाव बांहोनायनि थांखिजों उदालगुरि जिल्लानि 3 नं बरिगावआव एससि आरो एसटि थाखोनि आबादारिफोरखौ थांनाय 22 आगस्तनिफ्राय जागायनानै 30 आगस्तसिम 8 साननि थाखाय फोरोंथाय होनाय जादों। जायफोर आबादारि बिथांमोनहा बे फोरोंथाय बादायाव सोलोंथाय लाफैदों बिथांमोननो फोरमानलाइ गथायनायजों राबार आबादाव बाहायग्रा आइजें-आइला राननानै होदों। जोङो उदालगुरियाव 1995 प्रथम जोङो राबार ग्र'वार्स हिसाबै जोङो राबार गायनायमोन। किन्तु बिनि सिगाङाव कुन्द्रुमिलाव आसाम राबार मोनसे डेभेलपमेन्ट ससाइटि दंमोन, बिथांमोना गायग्रोनायमोन। बिनि उनाव प्रथम आंनो राबार बोर्डआव जगाजग खालामना लाबोनायमोन आरो बेजों लोगोसे एक्स आबसु वार्कारफोरा भैरबकुन्द'आव जिसय दैमारिनि दैदेननायाव मोनसे बिदिनो बिथांमोना ससाइटि खुलिनायमोन आरो बे ससाइटियाव बिथांमोनाबो प्राय 350 बिगासो गायनायमोन आरो दाहालागि राबारा प्राय 100 बिगानि खाथियाव दोङो। बेबायदिनो 10 जनसो एमप्लयि बिथांमोनखौ आं दा जाहोबाय थादों आरो बिथांमोना बिनि जुगेदि 10 जनसो न'खरा 10टा न'खरा दा बिदिनो न'खर फिसिनो हादों आरो बे राबारखौ खालामनानै आं जथेस्थ' लाबथिं फैदों आरो बोसोराव बिदिनो जथेस्थ' लाबाव फैयो आरो लोगोसे बेजों लोगोसे बहुद निबुना गथ'फोरा सेंग्राफोरा बिदिनो हाबा मोनदों, हाबा होनो हादों आरो मोनसे डेभेलप मोनसे जोंनि जायगायाव फैदों आरो आं आसा खालामो बे राबारनि गेजेरजों गोबां जोंनि बर' हारि बा बेबायदिनो जोंनि जायगानि मानसिफ्रा मावनानै मोनसे डेभेलप खालामगोन आरो बे राबारा दिनै राबार नङाबानो जेबो जाया आरो बे राबारा जोंनि आसामल' नङा, इण्डिया नङा, दिनै चाइनायाव थाङो। चाइनायाव बिथांमोननो जेसेबांखिनि नांगौ 4% बिसोरा राबार प्रडाक्सन जायो। बेनिफ्राय 96% इण्डियानिफ्राय थाङो आरो बेबायदिनो चाइनानि गोबां चाइनाया इण्डियायाव बाजार लादों। किन्तु बिनि बादैबो जोङो इण्डियानि राबारफ्रा चाइनायाव दा जायगा मोन्दों आरो आसामनि राबारफ्रा प्राय बेयाव थाङो आरो लोगोसे MRF, सिएट आरो बेबायदिनो डानलप कम्पानिफोरा बेबायदिनो राबारफोरखौ फ्रि होनानै दंफांफोरखौ निबुनुवा लेखा गोरों सेंग्राफोरखौ बा ओरैनो थानाय सेंग्राफोरखौ राबार होनानै गायहोनानै हेल्प खालामदों आरो लोगोसे सरकारथिंनिफ्रायबो बेबायदिनो हा एलटमेन्ट होनानै बेबायदिनो गोलैसोना थानाय हाफोराव राबारखौ बेबायदिनो खालामदों आरो बेबायदिनो आं सान्दों जे गासै मानसियाबो फरायनानै बेबायदि साख्रि मोना, किन्तु बेखौ मावनानै न'खर फिसिनो हानाय, जायगा डेभेलपमेन्ट खालामनो हानाय बेबायदि जागोन आरो राबारखौ फाननाया जोंहा राबारा प्रडाक्सना प्राय 40 बोसोरसो जायो। बिनि उनावबो राबार दंफांनिफ्राय गोबां बेबायदिनो फार्निचार जायो, मोजां मोजां फार्निचार, देस्लाय खाथि, प्लाइउड बेबायदिनो जायो। बेनिफ्राय राबारखौ फाननानै जेसेबां थाखा मोनगोन बेनि उनाव प्राय बिनि खाथि खाथि दंफां फाननानैबो बेसेबां मोनो आरो। माबायदि अनुभब दायो जिहेतु राबार बागाना गोबां दङब्लाबो नांगौ रोखोमनि ट्रेनिंखौ गैयामोन, दा ट्रेनिं होदों दिनै दा किन्तु राबार बोर्डनिफ्राय दा गोबां ट्रेनिं होदों दायो आरो बेबायदिनो जोंनि उदालगुरिनि राबारफ्रा गोबां क्वालिटि जादों आरो जायफ्रा ट्रेनिं मोनदों जे जितु प्रसेसिं राबार बे दिहुननायनि माबाफोरा जे गायब्लाल' जाया, गोबां ट्रेनिंनि दरकार जायो। एसिडफोरखौ माबायदि होनांगौ, माबायदि सेबनांगौ, माबायदि उखुन्दै होनांगौ, बेफोरखौ गोबां ट्रेनिंनि दरकार जायो। दा बेनिखायनो बेखौ राबार बोर्डनिफ्राय होनाय जादों आरो बे राबार बोर्डआनो दायो बेफोरखौ जत्न लानायखाय उदालगुरिनि राबारफोरा बहुत क्वालिटि जादों आरो बाहेरायाव थांदों आरो बजाराव मोनसे कम्पिट खालामनो हानाय माबायाव फैदों आरो। ইয়াতে 3 নম্বৰ বৰিগাঁৱত এটা ট্ৰেইনিং দিছোঁ, টেপিং ট্ৰেইনিং 8 দিনীয়া। এই টেপিং ট্ৰেইনিংটো আমাৰ ৰাবাৰ বৰ্ডৰ আণ্ডাৰত থকা নেশ্যনেল ইনষ্টিটিউট অফ ৰাবাৰ ট্ৰেইনিঙৰ আণ্ডাৰত আমি এইটো ট্ৰেইনিংটো দিছোঁ। চ' এই ট্ৰেইনিংটো আমাৰ SC, ST গ্ৰ'ৱাৰ্ছৰ কাৰণে হয় বিশেষকৈ। চ' আমাৰ ইয়াতে যিহেতু ওদালগুৰিত বহুতখিনি মানুহ ST আৰু SCও আছে, তেওঁলোকৰ কাৰণে আমি এই ট্ৰেইনিংটো আনিছোঁ। চ' এই ট্ৰেইনিংটোৰ যোগেদি আমি যিসকল টেপিং কৰি আছে তেওঁলোকক আমি টেপিং কি মতে কৰিব লাগে, সঠিক
কি ধৰণে কৰিব লাগে সেইটো কাৰণে আমি সকলোৱে ইয়াতে গোট খাইছোঁ চ' এই ট্ৰেইনিংটো 22 তাৰিখৰ আগষ্টৰ 22 তাৰিখৰ পৰা 30 তাৰিখ আজি লাষ্ট ডেট আজিলৈকে হৈছে চ' এই ট্ৰেইনিং যোগেদি মই আশা কৰিছোঁ যে আমাৰ ইয়াৰ গ্ৰৱাৰ্ছখিনি সঠিকভাৱে নিজৰ বাগানটো টেপিং কৰিব পাৰিব আৰু সঠিকভাৱে যিখিনি পৰিমাণে তেওঁলোকে প্ৰডাকশ্যন পাব লাগে তেওঁলোকে সেইখিনি পাব যি তেওঁলোকে ট্ৰেইনিংটো ল'লে তেওঁলোকে যদি নিজৰ যাৰ বাগান নাই তেওঁলোকৰ কাৰণে কি সুবিধা তেওঁলোকে তেওঁলোকৰো সুবিধা আছে তেওঁলোকে ধৰি লওক নিজৰ বাগান নাই কিন্তু ইয়াতে বহুতখিনি বাগান এনে পৰি আছে য'ত মানে লেবাৰ ক্ৰাইচিছ হৈ আছে তাতে তেওঁলোকে নিজৰ চাৰ্টিফিকেট ট্ৰেইনিং চাৰ্টিফিকেটৰ যোগেদি তেওঁলোকে কাম আৰম্ভ কৰিব পাৰিব মই ভাবোঁ যিসকল মালিক আছে যিসকলক লেবাৰ লাগে তেওঁলোকে যেন ট্ৰেইনড লেবাৰ লয় তেওঁলোকৰ বাগানখিনিও সঠিক থাকিব আৰু প্ৰডাকশ্যনখিনিও বহুতখিনি পাব চ' মই ভাবোঁ যে ইয়াতে যিখিনি ট্ৰেইনিং লৈছে যাৰ বাগান নাই তেওঁলোকে তেনেকুৱা ৰাবাৰ বাগান বিচাৰি তেওঁলোকে কাম আৰম্ভ কৰিব পাৰিব কি ধৰণৰ কি ট্ৰেইনিং দিলে তুমি ইয়াতে আমি টেপিং ট্ৰেইনিং দিলোঁ টেপিং কেনেকৈ কৰিব লাগে ৰাবাৰ কেনেকৈ চাইণ্টিফিক বৈজ্ঞানিক পদ্ধতিৰে কেনেকৈ কাটিব লাগে কেনেকৈ শ্বীট বনাব লাগে সেই সকলোখিনি ট্ৰেইনিং আমি দিছোঁ যিবিলাকে তেওঁলোকে ট্ৰেইনিংটো ল'লে তেওঁলোকৰ কাৰণে আপোনালোকৰ ফালৰ কি দিব এতিয়া তেওঁলোকৰ কাৰণে SC ST যিহেতু এটা বিশেষ ট্ৰেইনিং তেওঁলোকৰ ষ্টাইপেণ্ড আছে তেওঁলোকৰ এটা ট্ৰেইনিঙৰ লাষ্ট দিনা তেওঁলোকৰ পৰীক্ষা যিখিনি হ'ব তেওঁ পাছ আউট কৰাৰ পিছত তেওঁলোকে টেপিং যিখিনি দৰকাৰী বস্তু সেই কিট হিচাপে আমি দি আছোঁ প্লাছ তেওঁলোকে অল ইণ্ডিয়া এটা চাৰ্টিফিকেটো পাব কেইজন আছে আমাৰ এইটো ট্ৰেইনিঙত 15জন ST গ্ৰ'ৱাৰ্ছবিলাক আছে बोग्रिबारि आं सासे राबार खेतियक मानसि गोदानै दा आं राबारनि ट्रेनिं मोनाखैमोन सिगाङाव जिबायदि माने ट्रेनिं मोननायाव आं राबारखौ हादोंमोन माने बहुद माने जि मोजां जायाखैमोन लस जादोंमोन दानि दिनै ट्रेनिं फुल मोननानै जथेस्थ' रोंबाय जथेस्थ' माने मोजां जासिगोन बा माबा मोनसे इनकामाव आं सोलिनो हासिगोन बेखौ आखा खालामनानै आं ट्रेनिं मोननायखाय बहुद माने सन्तुष्ट जाबाय आरो खैदिननि ट्रेनिं जालांबाय बेयाव जोंहा 8 दिनिया ट्रेनिं जालांबाय जथेस्थ' मोजां जाबाय गासिबो जों 15 जन दंमोन 15 जन खिनिया गासिबो रोंजोब्बाय गासिबो रोंजोब्बाय गाव गावनि बागानावबो मावनो हासिगोन आरो गावहा जुदि गैयाबा गुबुननियावबो माने मावनानै माने मुलाम्फा माने सोलिनो हानाय मानसि जासिगोन आरो बिथांमोना गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा ससियेल मिडिया नोंथांमोननिसिम खौ बरायनाय थाबाय दा बे बिथिङाव आं बुंनो सानदों जिहेतु उदालगुरियाव गासै 13टा RPS दङ राबार प्रडिउसार ससाइटि बे 13टानि गेजेराव गासैबो दिफां होनना बुंनो हायो नाथाय जोंनि बे उदालगुरि राबार प्रडिउसार ससाइटिया बांद्राय गोजामबो नङा आरो गोदानबो नङा थेवबो जोङो बांसिन क्ल'ज हिसाबै आङो राबार बर्डजों थानाय हिसाबै माने राबार बर्डनिफ्राय जोंनि उदालगुरियाव गासै 22,000 हेक्टरनिबो एबभ माने बांसिन राबार दङ रेजिस्टार जानाया आरो बिनि माखासेफोरा रेजिस्टार जायै दंबायो दा बिनि गेजेराव जोंनि थांखिया मा राबार गायनानै राबारखौ मोजां रोखोमै दंफांखौ बाहायनो आरो बेनिफ्राय मोजां रोखोमनि प्रडाक्सन मोननो थाखाय आरो बेयाव जोंनि माखासे बेकारफोरा एंगेज जानो हानायनि सुबिदाखौ होनो थाखाय आं नैबे ट्रेनिंखौ आं लानाय जादों आं दिनै गासै बिसिम 7टा ट्रेनिं होनाय जाबाय उदालगुरि राबार प्रडिउसार ससाइटिनिफ्राय आरो आं बिदिनो सम सम लाबोगोन आरो माखासेफोरा बागान गैयिफोरा जायफोरा ट्रेनिं लानानै थागोन आं बिथांमोनखौबो नर्थ इस्टआव एंगेज खालामनायनि लामा आंहा दङ आङो खालामनो थाखाय आङो बेखौ राजि आरो सोरबाफोर जुदि बेकारि दङब्ला फ्रि ट्रेनिं होनानै आं बिथांमोनखौ नर्थ इस्टनि जायखिजाया स्टेटआव आं होनो हानाय जों उदालगुरि राबार प्रडिउसार ससाइटिहा लामा दङ खावलायदों जेन जेसांखिनि जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव जेसांखिनि राबार आबादारिफोर दङ बिथांमोना जेन मोजां रोखोमै राबार बिफांनि सायाव नायबिजिरनानै टेपारफोरखौ लायो आरो साफ्रोमबो राबार बिगोमाफोरा राबार दंफांनि बिगोमाफोरा सासे लेबार एबा टेपारखौ सार्टिफिकेट मोननाय टेपारखौ लायोब्ला मोजांसिन प्रडाक्सन मोननो हायो होननानै आङो मिन्थियो मार्केटिंनि बेलायावथ' राबारा बहुत मोजां मार्केटिं मानो होनना बुङोबा साहाजों आरो राबारजों बहुत डिफारेन्स दङ मानो होनना बुङोबा राबारा गारनानै दोनोबा बेहा सेवनानै थाङा देग्लाय दाम गैया नेक्स्ट इयारावबो फाननो हागोन बे रोखोमनि ओंखायनो मार्केटिंनि थाखायबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो राबारखौ दर टु दर माने न'सिम फैनानै लांफैनाय बेफोरबायदि सुबिदा राबार कम्पानिहा दङ आरो आंजों